विलियम इस्लारिनि मोनसे पस्टखौ इसे फरायनानै होनि खोनासं। बिदा आलफ्रेड, नोंजों हिन्जावफोरा लोगोआव दङ, बिसोर फेमिलि दानाय मानसि, जुलि जाखानाय मानसि। नोंनि उन्दै बैसोनि हिन्जावफोर, आं देरसिन नङा नोंखौ बुजायनो ब्र'। जायखि मानसिजों बेराया इन्जय खालामा बे नोंनि साइलेन्ट जानांगौ ब्र'। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। ब्रादार जन कार्जी आरो आंनि बुंनाय रावासो गोरोन्थि जाबाय खोमा। मैया आङो भिडिअ कमेन्ट्स बिदोंमोन, बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स हरबाय। आं दा बेखौ बारे बारे बुंबाय थाला, कमेन्ट्सआव सोरखौ बांसिन मोजां मोनदों आंबो बुजिनानै मोनबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव माबायदि भिडिअ खालामनानै देखायोब्ला गाज्रि मोनो आरो माबायदि बाथ्रा बुङोब्ला रायजोफोरा मोजां मोनो, आंबो सोलोंनानै मोनबोबाय। बेनिफ्राय आं दा मोनसे फेसबुकनिफ्राय सासे सोरबा गिदिर मानसि जानो हागौ मोजां बाथ्रा लिरनानै होदों, बेखौ लानानै जों ससियेल मिडियानि बागै सावरायगोन। समायना मानसि नागिरनो थांनानै नोंथाङा नोंथांनि समायना जिउखौ खहा दाखालाम। समायना मानसिनि आंखाल गैया, नाथाय समायना गोसोनि मानसियासो जोबोद आंखाल। बुजिदों फंबायमोन? सावरायगोन जों। बेनिफ्राय आं मानो ब्रादार जन कार्जी आरो आंनि बुंनाय रावा गोरोन्थि जाबाय खोमा होननानै बुंदों, मोननैसो नायबोनि। आइ एम फुल सापर्ट डक्टर आलफ्रेड ब्र'। दानि मडार्न जुगाव जेबो नङा जाखायो, मानोना बियो मोनसे नलेजसो। गुड, बिग सेलुट। इउटुबा इन्डिपेन्डेन्स प्लेटफर्म, माने इउटुब आरो फेसबुकआ इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म। जाय माबायदि गोसो बेखौनो देखायनो हायो, देखाय। रावबो रावखौ बुंनो मोन्थाय गैया। गुड यार, बिग सेलुट। बिनि सायावबो बाथ्रा बुंगोन आं। बेफोरबायदिनि लैथोआव गब'ना दा थासै जों बर' माहारिनि आंगो बर' फिसाफोर। हारिखौ गोजौ फारसे लांनो नाजानायाव नोंहाबो गेदेर बिबान दं। गुड यार, गुड फंबाय, गुड। जोबोर मोजां फंबाय, बेफोरबायदिसो लिरनांगौ। समायना मानसि नागिरनो थांनानै नोंथाङा नोंथांनि समायना जिउखौ खहा दाखालाम। समायना मानसिनि आंखाल गैया, नाथाय समायना गोसोनि मानसियासो जोबोद आंखाल। दा फंबायमोन खोनासंदो। फेसबुक इउटुबा जोबोर मोजां ससियेल मिडियाया। दा जेरै ओरैबायदि मोजां फेसबुकाव मोनसे पस्ट होदों, जों बेखौ लानानै गोबां बाथ्रा सोलोंनो हायो। जों दिनै नुदों समायना सिख्लाफोरनि उन उन खारफानानै गावनि लाइफआ माबायदि बरबाद जादों। नुदोंना नुवाखै? नुदोंना? जों सोलोंनो मोनो जोबोर मोजां मोजां बाथ्रा। जेरै जोङो फेसबुकाव बिजनेसनि भिडिअ नुनो मोनो, शार्क टैंक। जों बेखौ नायनानै बेसेबां सोलोंनो मोनो, बिजनेसखौ मानसिफोरा माबायदि खालामो, जों बिजनेसखौ खालामोब्ला माबायदि खालामनांगौ, खम फैसानिफ्राय बिजनेस खालामनांगौ ना बुरजानिफ्राय खालामनांगौ, मायबा मोनसे बानायनानै फानोब्ला बेनि दामा बेसेबां जानांगौ, बेसेबांब्ला बेखौ पाब्लिकआ बायनो हागोन। जों गोबां मोजां मोजां सोलोंनो हायो। नंगौ फंबाय, दानि मडार्न जुगाव बेफोर जेबो नङा। जों दिनै नुयो ससियेल मिडियायाव, फेसबुकाव, इउटुबाव जोबोर सोखो मोखो गाज्रि देखायफैयो सोरबा सोरबा हिन्जावफोरा, सिख्लाफोरा। नाथाय बिनि सोखो मोखो गाज्रि देखायफैनानै साननैसो फेमास जानाय, साननैसो जोबोर ग्र' जानाया सानबेसे थायो? माथो मास मोनसेनि उनावनो बे मानसिया गोमालांफिनो। दिनै नोंथांमोना नुदोंना सन्दीपखौ, ध्रुब राधेखौ। दिनै बिसोरो गियाननि नलेज होयो, नाथाय बिसोरनि भिउआथ' गोमानानै थाङाखै। सन्दीपनि भिडिअखौ रावबो नायालासिनो थायाखै। दिनै हाजार हाजार गथ'फोरा सन्दीपखौ होसोनानै थाङो, नाथाय सोखो मोखो गाज्रि देखायफैनाय, साननैसो भिउ लानाय बिसोरनि भिडिअ मानो गोमानानै थाङो? नलेज गैया, गियान गैया फंबाय बिनानावमोन। नाथाय गियाननि भिडिअ मालाबाबो जोबनानै थाङाखै, बेखौ आं रोखा बुंखागोन। जोबनानै थांदों नामा? सोरबा मायबा मोनसे सोलोंनानै लादों, नोंनाव गियान दं, टेलेन्ट दङ, बेखौ जों दिनै ससियेल मिडियायाव, फेसबुकाव, इउटुबाव जोबोर मोजां बाहायनो हायो, जोबोर मोजां खामानि मावनो हायो जोङो जोंनि गियानखौ लानानै, टेलेन्टखौ लानानै मोनफ्रोमबो बिथिङावनो। नाथाय सोखो मोखो ससियेल मिडियायाव
गाज्रि देखायनायाथ' मास मोनसेयावनो नोंसोरनो नायाखै मास मोनसे नायनानै नोंसोरनो बेखौ क्रप खालामफिनदों मानो गियान गैयि भिडिअ सोखो मोखो देखायनाय अब्ला जों बेवहायनो सिनाय मोनो दिनै मानो थांना थानो हायाखै आंनि कुइसन दिनैनि मडार्न जुगावबो सोखो मोखो गाज्रिया साननैसोल' सोलिदों थांनानै थायाखै नाथाय गियाननि भिडिअआ थैनानै थाङाखै दिनैसिमबो रोखा रोखा जायफोरा गियाननि भिडिअ होगासिनो दं इउटुबाव बिसोरनि भिडिअ सोलिगासिनो दं जोबोर मोजाङैनो मा सानो इउटुबा गावबा गावनि प्लेटफर्म फेसबुकआ जाय गोसो हगारनो हायो हगारगोन जाय गोसो हगारगोन नोंसोरो बायदिसिना आरो आंथ' फंसे बाथ्राखौ रोखा बुंखागोन फंबाय बिनानाव आरो आंनि गिदिरफोर गाज्रि देखायनोब्ला ससियेल मिडियाआव नोङो ससियेल मिडियाआव देखायालासिनो नोंनि न'नि बाउन्डारियाव नोंनि न'आव नोङो जा गानो नों मा गानो गानालासिनो थायो गाननानै थायो सोरबा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा नोंखौ रावबो जेबो बुङा नों न'नि बाउन्डारियाव था जों नोंनि लामाजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थागोन नाथाय नोंखौ जों जेबो बुङा जों जेबो फंसेबो राव बुङा नोंनि सायाव नोंखौ मोजांबो बुङा जों गाज्रिबो बुङा नों आरो लामा लामा गिदिंबाय था गानो गाना जों बेखौबो बुङा सोरनिबा मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय नों लाइन मारिबाय था बेरायथिंबाय था जों बेखौबो जेबो बुङा जोंहा दरखार गैया बुंनांगौ नाथाय नोङो ससियेल मिडिया आंनि गावबा गाव जा गोसो खालामनो हायो होननानै नोङो मा दिनै बेफोरबायदि गाज्रि देखायनाया मानो फ्लप जादों फंबाय बिनानावमोन फ्लप जाफिनो साननै उनावनो बेनिखायनो नोंनि गोरोंखौसो नोंनि टेलेन्टखौसो ससियेल मिडियाआव देखाय सानै हयै नों फ्लप जानाय नङा साननैल' जौगागोन आरो साननैयावनो नोङो गादब जाफिनगोन खोलै जाफिनगोन दा गोबां बाथ्रा बुंबाय जोङो ब्रादार जन कार्जियाबो गोबां बाथ्रा बुंबाय गोबाङानो ब्रादार जन कार्जिखौ गोबां मोजां मोनदों सोरबाया आरो गाज्रिबो मोनदों मालायखौ मानो आसि थुनानै बुंनांगौ जाय जि खालामो खालामबाय थागोन गोबाङानो सापर्ट खालामग्राबो दङ गुडियार बिग बिग सेलुट आङो जोबनायाव विलियाम इस्लारिनि मोनसे पस्टखौ एसे फरायनानै होनि खोनासं बिदा आलफ्रेड नोंनिसिम फंनैसो बाथ्रा नों सासे बर'फोरनि थाखाय बिराद देशनि कन्टेन्ट लाबोग्रा सासे दावगाफु इउटुबार नोंखौ बयबो मान होयो बाट आं दा मोजां मोनला नोंखौ सयथिबो नों सासे इडुकेटेड मानसि नोंनि कन्टेन्ट आरो भिडिअफोरा बयजोंबो गनायजानाय जानांगौ आलफ्रेड ब्र जोंनि समाजाव जाय बाथ्राफोरा एक्सेप्टेबल नङा बेफोरखौ नों लकेलाव बाहायबाय थानो गोनांथि गैया नों जों हिन्जावफोरा लोगोआव दङ बिसोर फेमिलि दानाय मानसि जुलि जाखानाय मानसि नोंनि उन्दै बैसोनि हिन्जावफोर आं देरसिन नङा नोंखौ बुजायनो ब्र जायखि मानसिजों बेराया इन्जय खालामा बे नोंनि साइलेन्ट जानांगौ ब्र बेफोरबायदि लिरनानै फेसबुकाव पस्ट होनानै होदों बेसेबा गोलाव आं फरायजोबला आरो जायखिनिखौ लिरबाय फंबायनि बे लिरनायाव आंबो गोबां बाथ्रा सोलोंनो मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेराव ससियेल मिडियाखौ जों माबायदि लाखिनांगौ ससियेल मिडियायाव जों माबायदि बाथ्रा बुंनांगौ मानि थाखाय मोजां बाथ्रा बुंनांगौ मानि थाखाय गाज्रि बाथ्रा बुंनांगौ गोबां सोलोंनो मोनबाय जोबनायाव जाय भिडिअ बानायनानै हगारदोंमोन बिथांजोआथ' मालाय बुंनो हाखाबाय जेबो प्रब्लेम गैया नाथाय आदा आलफ्रेडासो फेसबुकाव इउटुबाव ससियेल मिडियायाव भिडिअ बानायनानै हगारो बिथाङासो रायजानो गोनां जाबाय बुंबायबो गोसा गोसा होख्राव होख्राव दा गोबां रायजानो गोनां जाबाय कमेन्ट बक्सआव बोरैबा मोनो जोंबो दुखु मोनो लोगोबो जों हानायमानि थुलुंगा होनांगौ जों गिदिरफोरा उन्दै उन्दै फंबाय बिनानावनो मोनफ्रोमबो बिथिङावनो जों थुलुंगा होनांगौ गासैखौबो जों अपेन खालामजाया गासैबो मिथिगौ गासैबो गाज्रि आरो गासैबो मोजां थेवब्लाबो जों गासैबो बाथ्राखौ अपेन रायज्लायजाया अपेन खालामजाया होननानै गासैबो मानसिफोरानो मिथिगौ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द